सापर्ट खालाम बाय मैद्रु मोनबाय पनिर आलु टमेट' दालिया मोनबाय अनला संबाय अनलाजों नाजों संबावनांगौ नाया संगासिनो ओंखाम गोरलैनि लाब्रा ओमफ्राय बिहा बयलार टमेट' एवबाय लोगो माबायदि संसारखौ जाबा माने एसे हाबा जायैनि सिगां नायग्रोदों ना गोसोलायनानै मा आबैना गोसोनानै लाया ना हाबा जानानै नायलायनानै बेसेबां गोजान आबैना न'आ बिहाव बिखुनजोफ्रा माबायदि माइरं गोरलैनि अनला ओंखाम गोरलैनि माइरं गोरलैनि अनला देबाय देग्राखौबो एसे खेबसा बेखौनो नायला गोरोंखा जोंना अनला देग्राया एकदम अनला देनो गोरोंबो राखालै गाइसमोन नोंस्राबो बयसफ्रा गोरोंखा नै मालाय अनलाजों नाजों संनाया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नैबेयो दाउ लकेल एवनाय नै लोगोफोर खोमसि जाबाय बबे मोनबाथाय जेबो नाङा आरो जेबो डिस्टार्ब खालामनाय जाया सरि गावनो हारसिं नायबाय थागोन आरो मा होनदों ओमफ्राय दलर थाखाया सैसा सोरनि मबाइल थुनाया बिदि जाखो रोंला दाना गुड मर्निं जामि थुवा नुवाखै आं उन्दुनायाव मा मा खालाम मा जाखो सना खायना फट'खौ अननानै प्लिज सापर्ट खालाम अननानै प्लिज अननानै अन्थारनांगोन जेरैखि जाया नङाबा आं बिराद दुखु मोनगोन गाबनो ओंखारगोन आङो दै लुदो आदा एसे दै लुदो